Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। नै हाम्फेया सबायजों साम' संनो नागिरदों। जागोन सबाय। नै साम' सेजा ग्रौ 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 ग्रौ। अदाबाव संदां अदाबाव। आयौ मा संगोन? हा? अनलाजों साम'। थाबथेजोबोलै अनलाजों साम'जों संबा। नंमारगौ थाबथेजोबमारो सोबनायाव मोजां जाया सबायजोंसो मोजां जायो। मेगना नोंना आयरमान बायदिजों लायदोंथ' जुनियर जि बायदि। मेगना जोंखायो आंना माबासो जाथिथिसो मेगना। लेन्स लगायनायसो नामा मेगनाव? आंनिया नै आमलेटआ जागासिनो दं। आमलेट। Oh, बड'लेण्ड हिर' नोंहा माथो पकेटआलाय जिर'। वाव नै हेभिखा। हेभि जाखागोन सयथि। फाइनालि दहाय संदोंमोन हाम्फेया ओमफ्राय दायो मोनबाय आरो नै सबायजों साम'जों अनलाजों दाउजों होनलायनाय जानोसै आंहा। देलाय सोबलाय साम'खौ रगर सोबनां। सबायजों साम' माबा सबायजों साम'लायनो अनलाजों साम'सो जाखावनोसै जाखावनानै खामानियाव थांसै खामानि दङ बान्दो जाया नोङो जानसां खुदुं बेदर बानलु जानो नागिरदों नालाय बानलु सिब्र'खौ मादि लादों जानो हागोन बायदि इसां गोसा हाया जाबाय हानायखायसो लादोंना आं सिला खुन्जानो सौखेलायगोन साम' सौखेला साम'आ बबेबा फिसा दं अनलाखौ बांद्राय लाथाद्राय संबाथाय साम'आव थाबथाजोबो नंगौ नोंसोरांना जिनिस आयौ बिमा लादे साम' सोबनायखौ लाजिसै आङो साम' सोबनाय बायदि साम' सबाय सबायखौ माबा अनला नै हाम्फेया गवाखैनो सोबा आं बिदि हाम्फे संनाय
Bener. Alu buat muka ber. Bedor babu. Jai nung ham thap jakang ya bina mandok si. Ayo di ma. Baji kenang ni kenang. Nang thalah. Jakang sih nah. Nih. Jakang sih.